अरखि आलारि बिष्णुज्योति कछारी जाय बिथाङा खन्थाइ लिरनानै गावनि मुंखौ गायसनलांनो हादों। बेनि अनगायैबो बिथाङा सासे समाज सिबियारि, बेनि उनाव गाहाम फोरोंगिरि आरो सासे राफोद रोंफोद सासे फरायसामोन। बिथां बिष्णुज्योति कछारीनि मुंखौ गोसोखांनानै बिथांनि गाहाम हामलायारि जोंनि आर्टिस्ट गिल्ड लोगोसे जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुम, बे गौथुमनिफ्राय जुथायै नैबे हाबाफारिखौ खुंनो लादों। बे बेलायावहाय जोंनि बे गुवाहाटीयाव बशिष्ठआव थानाय मानगोनां मुकुल बसुमतारी बिथांनि न'खराव जोङो बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय जोङो आखायाव लानाय जादों। बे बेलायाव जों सफैनो हादों। गोबां मानगोनां सोद्रोमा बिथांमोन सफैनो हादों। बेनि गेजेराव दुलाराय आदा होननानै जायखौ जों बुङो थानेस्वर बर', बिथाङा फंनैसो जोंनि अरखि आलारि बिष्णुज्योति कछारीनि बागै आरो दिनैनि हाबाफारिनि एसे बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिष्णुज्योति कछारीया आं मिथिगौ जे बरमा कलेजनिफ्राय डिस्टिंसन लानो हानाय प्रथम जोंनि बर' मानसि होननानै जों मिथिगौ। मानो होनोब्ला डिस्टिंसन लानानै बिए पास खालामदों। बिथाङा कलेजाव थाङामोन, मानो बे समायाव बर' हारिनि बिग्रायनाय, आबसुनि बिग्रायनाय, ट्राइबेल बिग्रायनाय, बिटिसिनि उदियासि बिलाइनि बिग्रायनाय, बे गासै बाहागोफोराव बिथांमोना बाहागो लानो लादोंमोन। हारिखौ दैदेननांगौ जादोंमोन आरो हारिनि थैनाय थांनायनि बाथ्राखौ रायजोफोरनि गेजेराव बुंनानै बर' हारिखौ दोनखांहोदोंमोन, बर' सेंग्राफोरखौ दोनखांहोदोंमोन। बर' रायजोखौ दोनखांहोनानै हारिनि थाखाय हारिखौ मा मावनांगौ बिनि बागै बिथाङा बिष्णुज्योति कछारीया रायजोफोरखौ बुंथिनानै बिथांमोना बर' हारिखौ सिबिलांदों। आरो बे सिबिनाया दिनै गमामायैनो बर' हारिनि थाखाय मोनसे अरखि आलारि बायदि जाना थासिगोन। बिथां दुलाराय आदा थानेस्वर बर'आ जि बाथ्राखौ बुंदों, बे बाथ्रानिफ्राय जों बुजिना मोनबाय बिथां अरखि आलारिया बिथांनि जि बिमुं अरखि आलारि बे माबायदि जानो हागौ बेखौ जों बुजिनानै मोनबाय। एसेयावनो बिथांनि सरे सरे जोङो बिष्णुज्योति कछारी, अरखि आलारि बिष्णुज्योति कछारीनि न'खरनिफ्राय मोनफैनो हादों। बिथांनिनो फंबाय भुबनज्योति कछारी फंनैसो नैबे हाबाफारिखौ खुंनायाव बिथांनि न'खरनिफ्राय जिहेतु नुजाफैनो हादों, बिथां बागै न'खरनिफ्राय फंनैसो बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय। भुबनज्योति कछारी। नमस्कार। दिनै बे आदानि बिष्णुज्योति कछारी आदानि बे थैनाय सानखालिनो नुजाफैनानै आं जोबोद गोजोनबाय। ओमफ्राय आंथ' एक्सुवेलि बुंनो गोनां जेबोआनो गैया, खारन आदानि लोगोफोरासो बांसिन मिथिगौ। जों न'खरनिफ्राबो न'खर हिसाबै जों जेसेबां मिथिगौ बेनिख्रुइ बांसिन मिथिगौ आदानि लोगोफोरा। नंगौ नंगौ। बेनिफ्राय बे गुवाहाटीयाव बे आदानिनि लोगो सासे बिथां मुकुल बसुमतारी बिथांनि न'आवनो जोंनि बेखौ फालिनो लादों। एसेयावनो जोङो मुकुल बसुमतारीनिसिम जोंनि आर्टिस्ट गिल्डनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय। मानो होनना बुङोबा बे हाबाफारिखौ, गेदेमा हाबाफारिखौ बिथांनि न'खराव जिहेतु खुंनो हादों, बिथां मुकुल बसुमतारीया बे जायगा होआमोनब्ला बे दिनै हाबाफारिया जानानै थांनाय नङामोन। एसेयावनो जोङो बिथां अरखि आलारि बिष्णुज्योति कछारीनि बागै जोङो माखासे बाथ्रा मिथिनो जोङो हास्थायगोन। बिथांनिनो सासे आंगो गाहाम हामलायारि आरो बिथांनिनो लोगो होननानै बुंजायो। बिथां बैसोआव खमब्लाबो बिथांनि जोबोर आंगो लोगोमोन। आरो बिथां बिष्णुज्योति कछारीया जि ड्रामा फोरोंनाय, बायदिसिना मेथाइ लिरनाय आरो मेथाइनि देंखो होनाय, बैफोरखौ फल' खालामनानै सोलोंनानै लादों। जोङो जुदि बुंनो थाङोब्ला बे मेथाइफोरनि देंखोखौ बिथाङा रोजाबनो हाजोबगौ। आरो बिथांनि जि ड्रामाफोर, बिथांनि लिरलांनाय जि नाटक, बे नाटकफोरखौ बिथाङा संरैखन खालामनानै दोनो। बिथां श्रीकान्त स्वर्गियारिया मा बुङो जों खोनासंगोन। खुलुमबाय। दिनैनि बे अरखि आलारि बिष्णुज्योति कछारीनि थैनाय सान फालिनायाव बे बेलायाव आंखौ फंनैसो बाथ्रा बिथांनि बागै बुंनो होनायाव गोबां बाथ्राखौ गोबां सुबुंनिफ्राय बुंनायखौ नोंथांमोना खोनाखाबाय। आङो दिनैनि बे बेलायाव बिष्णुज्योति कछारीनि सोरजि दाउस्रि गोबा खन्थाइ बिजाब जोनोम जानायनि बाथ्राखौ एसेबाबो फोरमायनो गोसोखांदों। बे खन्थाइफोरा माने जिग्रेब बायग्रेब दोननायबो जायगा गैया,
थानायबो जायगाया बे समाव माने गैया अर्थात आंखालजों सरसनजानानै जिउ दैनाय बिष्णुज्योति कछारिया बे खन्थाइ लिरनाय फेरलेब फेथेब खाख्रिफोरखौ बबाव दोनगोन बबाव मागोन बिसि जायखौ अननानै बुङोमोन बनलता होननानै हेमलतामोन नामा थारमाने बिष्णुज्योति आदानि अरखि आलारि बिष्णुज्योति आदानि बाजैनि मुङा हेमलता खिन्थु गाबज्रि आदाया बनलता हेमलता बिथाङा अननानै बिथाङा बनरिया होननानैबो बुङोमोन बियो बनलता होननानै गाबज्रियो बनलता बनरिया बनरिया बे अननानै बुंनाय नाममोन खिन्थु जिथु लिरनाय नाम बियो हेमलता दा बे आबैया आं सोमोन्दोआव आबै जायो बे आबैया बोनथुम दोननानै दाउ गरालाव मोनसे खनायाव बोनना दोननायाव अखा थरथिं ओरैबायदि मोनसे महर लाबायमोन बेखौ सिनायनो हानाय अबस्थायाव गैयामोन आरो बे सानसेखालि आबैया बुंबाय जे नायजानो बेखौ माबा मोनसे खालामनो हायो नामा साननाय नोंनो गथायबाय थफ्लाखौ बिखौ गाया लाबोनानै आंनो गथायनायनि उनाव आं बेखौ लाना थांना सानदोंमोन जे बोरैहाय सुजुगोन बोरैहाय बेखौ बुरखांगोन उनाव आं साननायसै जे जाय हांखोजों जाय खन्थाइया जागायदों बेखौ बेबायदिनो लिरनाय जाथों बे हिसाबै आङो 7 दिस्ता बहि लांनानै मोनस्नि बहि बानायदों आरो बेखौ अनिफ्राय जागायनानै बिदि लिरनायावनो मोनसे समायाव बे जोबहैदों आरो बेनिफ्राय बे खन्थाइखौ जों बुंनो नागिरो बिथां श्रीकान्त स्वर्गियारि बिथाङा जाबाय अरखि आलारि बिष्णुज्योति कछारिनि सासे गाहाम हामलायगिरि आरो बिथाङा जोबोद रेसपेक्ट खालामोमोन सिबियोमोन बिनिखायनो बिथांनि जे गोमालांनो नागिरनाय बे जे नस्थ' जानो नागिरनाय जे खाखोर बिलाइफोर बेखौ बिथाङा संरक्षण खालामनानै लाखिनो थाखाय बिथाङा 7 दिस्ता खाखोर बिलाइ गावनो लाबोनानै बेखौ लिरख'नानै दोनदोंमोन अल्फाबेटिकेलि बे समाव बेबायदिनो बे खन्थाइ बिजाबनि जोनोमा जादों आरो दाउस्रि गोबा नाम बे बिजाबनि मुङा नों जे जथायजोब्बाय 7 दिस्ता बहियाव जे नोङो फुरायजोब्बाय एसे माने दाउस्रिफोरा बाय माबानाय बायदि एज्रेनाय बायदि जिनिसखौ सिगाङाव खननायखौ दाउस्रि गोबा दोनबाय दाउस्रि गोबानि जे ओंथि बे ओंथिखौ फोरमायनो थाखाय श्रीकान्त स्वर्गियारिखौ खावलायनाय जाबाय दाउस्रि गोबाखौ बिथांनि बिजाबनि मुंखौ मानो दाउस्रि गोबा मुं दोननाय जाखो दाउस्रि गोबा खन्थाइ बिजाबनि मुं लाखिनायनि गुदिनि बाथ्राखौ बिष्णुज्योति कछारिया बुंनाय बादिब्ला दाउस्रि गोबानि ओंथिखौ बियो 7 भाइ 7 बिदा फंबाया जोंनि फैलाव अख्रांनि जोंखोल अख्राङाव जे दाउस्रि गोबा ओंखारो 7 भाइ नुनो मोनो बिसोरनि जे मिलन खौसे गोरोबथा बेखौ दिन्थिनो थाखायनो बिथाङा बे खन्थाइनि मुंखौ दाउस्रि गोबा दोनदों निश्चय नंगौ खौसेयाव लाखिनो थाखायनो दाउस्रि गोबानि ओंथिया बिथां आदा गंगाधर रामसियारि बुंनाय बायदि एसे थांदोंब्लाबो बिनि आबुं ओंथिया नैबेसो आरो बेवहायनो जोंजों दङ बिथां चम्पक रामसियारि बिथाङाबो गोबां मेथाइ लिरदों देंखोबो होदों बिथाङा माने बिष्णुज्योति कछारिजों बिथाङा माबायदि सोमोन्दो फंनैसो बुंनानै नोंथांनि सोमोन्दोआ माबोरैमोन बिष्णुज्योति कछारिजों नोंथांनि सोमोन्दोआ माबायदिमोन आङो 1970निफ्रायनो 70निफ्राय एके क्लास 1970 फरायनायावनो आरो नों बे एखे थाखोआवमोन नामा फरायनायाव एखे थाखोआवमोन नामा होमबा जेनेबा बिष्णु आदा आरो दिगन्त आदा बेनिफ्राय जे लक्ष्मण हाग्रारि आवगायसै सिगां बावसै एखे क्लासावमोन साथामा बिसोरो बिष्णुज्योति कछारिजों एखे लोगोनो फरायनाय हिसाबै नोंथाङा गोसोआव दङना बिष्णुज्योति कछारिनि मोनसे खन्थाइनि एबा मेथाइनि गुदि लारिखौ नोंथाङा बुंना होनाय बिथांनि जे लिरनाय मेथाइ नङाबा खन्थाइ बिनि एसे गुदि लारि मोनसे नोंथाङा बुंनो हागोन ना बे समाव लिरनाय लाइफआव लिरनाय मोनसे 19 लिरनाय मेथाइ
बे रोजाबनाय मेथाइ माबामोन आरो खुगा मेथाइ बिनि सुराव रोजाबदोंमोन मोनसे लिरदोंमोन बेखौ आं एसे लाइनसिम मोनहरदों लाइनसे गोसो दोङो सुरजोंनो होदों दे माबामोन बेबायदि बै आगै खालाय दाउस्रि देलाय ओरैनो मोनसे अ बेखौ आं खोनादोंमोन एसे आरो गुबुन दोंसे आरो आं जेब्ला मोनलांगोन हारसिं हारसिं दामनांगोन बरिया गोसो दं बिथाङा दा सम्पक रामसियारि बिथाङाबो गावनो बे देंखोखौ जों साफ्रोमनिबो गोसोआव गोसो गोरबोआव नांनानै दङ प्रथम गान रोजाबोनाया गाव लिरनानै रोजाबोनाया गावबो बर' रोजाबोदों बालितारानि दमयन्तिखौ बिथाङा गिबियावनो गावनि मेथाइखौ रोजाबहोदोंमोन राङाफालि बालितारा नंगौ नलबारि जिल्लायाव बे मेथाइखौ रोजाब बार खोलो खोलो बार खोलो खोलो सोनाब नोंबोथ' खनोमोनलै दा होदोंब्रा बरिया गोसोआव दं दाबो सम्पक रामसियारि माने मोनसे समाव लोगोफ्रा गासिबो गोरबोआव हाबना दोनजोबो wow बरिया ओके थेंक इउ मिस्टार सम्पक रामसियारि लं लिभ दायो मुकुल भागिन दाथ' नोंनि सेराव जोंहा गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि डक्टर अनिल बर'आबो सफैनो हादों दोननो गोनां खोथा बिटिसिआव दा बिटिआरआव फाइनेन्स एडभाइजार जाना दोनो जोंनि फंबाय दा महेश बसुमतारिया माखासे माने खामानि थाब्लाबो हरखाबैबाबो फैथारदों दा मुकुल भागिन जोङो नोंनिसिम जोङो बाख्नायनाय होनानैबो साबायखर होनायनि उनावबो जों बे जानाय फोरबोनि गेजेरावनो खिन्थु आदानि सायाव माबा बर'आनो डक्टर होबाय सोरबा जोंनि बागानफ्रानो सोरबा बिथां अंकुर बसुमतारी न'आव आरो आंबो दहाय फुङावसो मिथिदों 11टा बाजिनि उनावसो आं मिथिदों आंबो इउनिभार्सिटियाव मोनसे खामानियाव थांनायखाय आंबो दासो देरि सफैदों जायखिजाया बे मोनसे बिराद गोजोनथाव हाबाफारि बिस्नुज्योति कछारीखौ आसलते दानि जेनेरेसना मिथिया मोनसे जेनेरेसना मिथियो आं बे बाथ्राखौ लिरदों जि बिजाब ओंखारगोन गांथाम खन्थाइ बिजाब मिथिया खिन्थु गांथाम बिजाब दं खियालारि बेनिफ्राय दाउस्रि गोपा ओमफ्राय बै अर्गेलनिखौ मोनाखै अर्गेलनि दंमोन दाहानि गोजा बिबार नामा गतिके अरखि आलारियाथ' मेथाइयानो गोजा गतिके आंनि माबायाव खेंफोरथियाव आं लिरदों आरो बिथांनि गुबुन खन्थाइनि सोमोन्दैबो लिरदों आं मोनसे बाथ्रा बुंदों जे बिथाङा थारमाने जोंनि जेनेरेसन होनना बुंजायो बिनि गेजेराव माने बै ओनसोल जिनियास राफोद खन्थाइगिरि आरो बिथाङा खन्थाइगिरिल' नङा बिथाङा खनगिरिबो मेथाइ लिरगिरि जुनियायै खनगिरि मेथाइ लिरगिरि आरो खन्थाइगिरि आरो मोनसे खोथाया जाबाय बिथाङा बर' आरो असमिया मोननै रावाव मोननैबो राव लिरो बिथाङा मोननैबो राव लिरो गतिके बिथांखौ जों बिदि हाबाफारिनि गेजेरजोंनो जोंल' नङा जे बिथांनि खन्थाइ बिजाबखौ जों जुदि सेबखांमारनो हायोब्ला जों गोदान जोलैनि गेजेराव बिथांनि खन्थाइया माबायदि बिथांनि खन्थाइनि मेसेज खन्थाइनि जिथु बिथांनि जिथु सान्थौ बा बिथांनि लिरिकेल कुवालिटि खबामनि जिथु माबा मिउजिकेलिटि बेफोरखौ जों गोदान जेनेरेसननि गेजेराव लाना थांना होमब्लासो बिष्णुज्योति कछारीया सोर बिथाङा आसलते मोनसे ओनसोलावल' माबा जानानै दं कनफाइन जाना दं माने बायजोआव बारा मिथिया ओजोंखै बारा मिथिया सोनाबखै बा ओजोंखै बारा मिथिया गतिके बे बिजाबनि गेजेरजों बेखौ लांनो नोंथाङा दायो बखिष्ट बे सारियालिनि बरपथाराव थायो आरो जोंहा मुकुल भागिनाव थायो मुकुल भागिना बिष्णुज्योति कछारीनि मेथाइफोरखौ बे मेगन मोदै गजासे खननो हायो आं बिथांनि मेथाइ गोबां खोनासंबाय आरो जों खनसे रेकर्डिं समावबो आंबो दंफायोमोन मुकुल बसुमतारी थ्रयैनो गोबां खोनाबाय खोनादों आरो रेडिअ
खोनानाय मेथाइफोरखौ आं लिरदों आरो लिरदों बे रमान्टिक मेथाइ दं मोजां मोननाय गोसो आं जेब्ला बेनिफ्राय गोमोरलाङो बांसिन दङ हानजा मेथाइ करास एखेबारे बिप्लबी मेथाइ हारि फोजाखांनाय आं बेफोरनि सोमोन्दै बुंदों दा बेखौनो आं बुंनो नागिरदों जे बिष्णुज्योति कछारिनि मेथाइफोरा बे जि देंखो बेफोरो मुकुल बसुमतारिया खनोब्ला देंखो होयोब्ला बोरैहाय मोन्दांथि मोनो नोंथाङाथ' खोनादोंबो आं खोनादों एसे जोंनिया जिथु रेकर्डिंबो जादोंमोन ओमफ्राय जि मोजाङै जुदि मोजां स्टुडिअ'आव जुदि रेकर्डिं खालामनानै माबायोब्ला आरोबाव बेयो बांसिन माबाखौ मोनगोन गोदै गनायजागोन गनायजागोन